BTC आव रावबो फार्स्ट सिटिजेन आरो सेकेंड सिटिजेन गैया। BTC आव गासै हारियाबो फार्स्ट सिटिजेनसो। खुलुमबाय स्टुडिय' दं आं राकेश रामसियारि बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लानानै BJP राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना बे समाव BTR नि थागिबि रायजो राजाफोरखौ एबा BTR बासिखौ क्लास खालामदों एबा बे समाव सिटिजेनखौ बे समाव थाखो रानदों। बे थाखो राननायखौ लानानै बे समाव आसामनि मन्थ्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ गोख्रों जादों आरो गोख्रों जानानै बे समाव बुंथिदों जे BTC आव रावबो फार्स्ट सिटिजेन सेकेंड सिटिजेन बेफोरबायदि गैया। BTC आव रायजो जानाय गासैबो फार्स्ट सिटिजेन जब होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। BTR आव गासैबो सिटिजेनशिपआ फार्स्टआनोखा, सेकेंड सिटिजेनशिप होननाय जेबो कनसेप्ट गैया आरो संबिधानावबो गैया, आयेनावबो गैया आरो सिटिजेनशिप होननाय बाथ्राया BTC नि नङा, बे आसाम गभर्नमेन्टनिसो। बिथां आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा जे गिबि मन्थ्रिया खौरां मिलनि गेजेरजों आरो गुबुन समाव बिसायख'थि फोसावदिं बे फोसावदिङाव बाहागो लानानै जे BTR नि बा BTC बासि रायजो राजाफोरखौ क्लास खालामदों एबा थाखो रानदों आरो बे थाखो राननायखौ लानानै बिथां आसामनि मन्थ्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ गोख्रों फिनजाथाय होदों जे BTC आव रावबो फार्स्ट सिटिजेन सेकेंड सिटिजेन बेफोरबायदि गैया। गासिबो बे समाव गिबि सिरिनिनो सुबुं होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा आरो बे सिटिजेन एबा क्लास खालामनाया संबिजिरारि नङा एबा संबिजिरारि नङा आरो आयेननि बाथ्रा नङा होननानै बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे क्लास राननाया बे थाखो राननाया संबिजिरारि नङा आरो बे आयेननि आवथायाव गोग्लैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। BTC आव बेफोरबायदि सिटिजेनखौ क्लास खालामनाय बेफोरबायदि गैया आरो बे आसामनिसो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। फिनजाथाय होदों BJP नि दैदेनगिरि बिथांमोनखौ, BJP नि गोख्रों दैदेनगिरि बिथांमोनखौ, आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ, आसाम रायजिक BJP नि प्रेसिडेन्ट बिथां दिलीप शइकिया बिथांमोनखौ गोख्रों बाथ्राजों बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। बे समाव क्लास खालामदोंमोन BTR हालामनि थागिबि रायजो राजाफोरखौ, BTC हालामनि थागिबि रायजो राजाफोरखौ एबा सुबुंफोरखौ फार्स्ट सिटिजेन सेकेंड सिटिजेन होननानै मोनसे थाखो खालामदों आरो बे थाखो खालामनाया आयेनारि नङा एबा संबिजिराव बेफोरबायदि लिरनाय गैया एबा थाखो राननाय गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। आरो बे BTC आव सोलिया आरो बे BTC आव जाया आरो BTC आव बेफोरबायदि गैया, आसामावसो जायो होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। आरो बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे BTR आव एबा BTC आव BJP आ आथिखालाव सरकार दानायनि पजिशन गैया होननानैबो गोख्रों बाथ्राजों बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ। उरखावगोरा ब्रह्मआ बुंथिदों जे आथिखालाव BJP राजखान्थि हान्जाया फोसावदिं खालामदों एबा बिसायख'थि गेलेनो बिथांमोना फैदों, नाथाय बे सान्दि बा दासान्दि बेफोरबायदि BTR आव बिथांमोना सरकार दानायनि पजिशनाव गैया होननानै गोख्रों बाथ्राजों बुंनायखौ नुनो मोनदों बिथां आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांखौ। फंसे बाथ्रा बुंदों माने गासिबो BTR आव फार्स्ट सिटिजेनशिप होनाय जागोन होननानै बेबायदि बाथ्रा बुंदों। BTR आव गासैबो सिटिजेनशिपआ फार्स्टआनोखा, सेकेंड सिटिजेनशिप होननाय जेबो कनसेप्ट गैया आरो संबिधानावबो गैया, आयेनावबो गैया आरो सिटिजेनशिप होननाय बाथ्राया BTC नि नङा, बे आसाम गभर्नमेन्टनिसो आरो बियो BTR माने भारत सरकारनिसो। दा सिटिजेन माने वान्स ए पार्सन इज ए सिटिजेन अफ एनि कान्ट्रि इज सिटिजेन, बाहाय एक नाम्बार दुइ नाम्बार जेबो गैया। बेखौ बिथाङा हयथ'बा रायजोफोरनि आबेग बायदिसिना पाब्लिकफोरनिफ्राय बायदिसिना फिसा फिसौ कमप्लेन मोननाय मोनैनि बेखौ लानानै ओरैनो मोनसे पेसिफाइ खालामनो थाखाय बुंनाय बाथ्रानि अनगायै बेहा संबिधान एबा आयेन बा गथ'बाबो खुनु बेखेवथि गैया। आरो आं सानो जोंहा दा BJP जोंबो जुजिनांगौ गैया, BPF जोंबो जुजिनांगौबो गैया, कंग्रेसजोंबो जुजिनांगौ गैया, खारन जों बिसोरखौ मोनसेखौबो फेक्टर होननानै साना, गभर्नमेन्ट दानो हागोन होननानैबो साना। BJP नि मददजों गभर्नमेन्ट सालायदों थिगैनो, खिन्थु BJP आ दिनै BTC आव गभर्नमेन्ट दानो हानाय पजिशन गैया।